खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बिगुरनि थाखाय निमनि मुलाम्फा एबा बेयो माबोरै सिथर, थाव गोनां बिगुर एबा अइली स्किन आरो गोबांनि थाखाय मदद खालामनो हायो बेनि बागै भिडिअ लानानै फैदों। बिगुरनि मोनफ्रोमबो जेंनानि थाखाय निमखौ सुबुरुन होयो। दिनैसिमबो बे फिसा बिफांआ फेस वाश, साबोन, मास्क आरो स्किन केयार दिहुनथायफोराव जायगा मोनबाय थायो, जाय रोखा सावस्रिनां बिगुरखौ मोजां खालामो। फै जों नोजोर होनि माबोरै निमआ नोंथांनि मिथिंगायारि गुनफोरजों सावस्रिनां, गोग्गो आरो जोंनाय बिगुर मोननो मदद खालामनो हायो। निम एबा आजाथिराच्चा इंडिकाया भारत हादोरमानि जायगायारि आरो गोबां जौथाइनिफ्राय आयुर्वेदिक मुलिफोराव बाहायजाबोदों, नाथाय स्किन केयाराव बेनि मुंदांखाया हारिमुआरि खुगा सल'ल' नङा। निमनि बिलाइफोरा मिथिंगायारि महरै निम्बिडिन आरो निम्बिन बायदि सांग्रां गुदिमुवाफोरजों बुंफबनाय जायो। बेयो जेथोगोनां लेब केमिकेलफोर बायदि, नाथाय बेफोर थारैनो गोहोगोरा लाइफांनि अर्क जाय सानाय आलौनाय सोमजिहोआलासे गोजा आरो बुनायखौ सुग्लायहोयो। बुनायजों जुजिनायजों लोगोसे बे बिफांआ गोनांथार फेटि एसिड आरो भिटामिन इनि गोबां द'ज लाबोयो, जेराव एन्टिबेक्टेरियेल गुनफोरा थाबथानाय मैलाखौ स्रां खालामो आरो ब्रेकआउट सोमजिहोग्रा बेक्टेरियानिफ्राय जुजियो। मिथिंगायारि भिटामिनआ मोनसे समावनो नोंथांनि रैखाथियारि सिदोमा होबथानायखौ फाहामो। बेनि अनगायैबो निमखौ गोहोगोरा एन्टिबेक्टेरियेल आरो एन्टिफांगाल एक्टिभिटिनि थाखायबो मिथिनाय जायो, जायखौ गुबैयै गेडुनिन मुंनि मोनसे थादेरसानि थाखाय मान होनाय जायो। एन्टि-इनफ्लेमेटरि, एन्टिअक्सिडेन्ट, एन्टिमाइक्रबियेल आरो बेरियार हेफाजाब होग्रा गुनफोरनि बे जुनिया जथाय गासै मोनसे बिफांआव मोनसे गुसेब मुलाम्फानि अनगायै बिगुरखौ जोथोन लानायाव बेनि गुवार बाहायथिखौ होयो। दानिया फैदो बिगुरनि थाखाय निमनि मुलाम्फानि सोमोन्दै सावरायदिनि। खामनाय आरो गोजा जानायखौ गोजोन होनो हायो। निमआव थानाय मोननै खौसेफोर, निम्बिडिन आरो निम्बिनआ फरायसंनायाव सुनो हाथाव एन्टि-इनफ्लेमेटरि इफेक्ट दिन्थिदों। जुदि नोंथांनि बिगुरा गोलोम बोथोराव खामो गोजा जायो अब्ला निमआ बिगुरखौ बोखारनायाव मदद होनो हागौ। सेन्सिटिभ बिगुर गोनां सुबुंफोरा बेखौ गुबुन सांग्रां मुवाफोरनिफ्राय बांसिन सहायनो हाथाव। सिथरखौ कन्ट्रल खालामनायाव मदद खालामो। जुदि नोंथाङा माब्लाबा एन्टि-एक्ने फेस वाशनि इनग्रेडियेन्ट लिस्टखौ नायो, अब्ला नोंथाङा बेनि सायाव बबेयावबा निम नुदों जानो हागौ। मानोना बिजिरसंगिरिफोरा मोनदों दि निमआव एन्टिबेक्टेरियेल आरो एन्टि-इनफ्लेमेटरि गुन गोनां खौसेफोर थायो, बेयो सिथरजों सोमोन्दो थानाय माखासे बेक्टेरियानि जौगानायखौ खमायनायाव मदद खालामनो हागौ। बिगुरनि होबथानायखौ रैखा खालामो। निमनि थावआ मिथिंगायाव फेटि एसिड जेरै अलेक एसिड आरो स्टियरिक एसिड थायो, जेराव इम'लिएन्ट गुनफोर थायो आरो बिगुरखौ थाजिम खालामनायाव मदद खालामो। बे लिपिडफोरा बिगुरनि मिथिंगायारि होबथानायखौ मदद होनो हागौ। मोनसे सावस्रिनां बिगुरनि होबथानाया गोरान, गोरलैयै गाराय जानायनि जाथावनाखौ खम खालामो। समनि आगोल बिगुर बैसोजों जुजियो। नोंथांनि मोखांखौ लाइमोन लाखिनो थाखाय नोंथांनो बेसेनगोसा केमिकेल सिरामनि गोनांथि गैया। निमनि बिलाइफोराव गोबां बिबांनि मिथिंगायारि एन्टिअक्सिडेन्ट थायो, जाय नोंथांनि मोखांखौ सानफ्रोमबो आबहावायारि खहा आरो गोब्राब सान्दुंनिफ्राय रैखा खालामो। बे एन्टिअक्सिडेन्टफोरा सांग्रां महरै उदां रेडिकल्सजों जुजियो, जाय कलेजनखौ सिफायो आरो सिगांग्रो बिगुरफोरनि थन्नाय सोमजिनायखौ हमथायो। दानिया फैदो निम थाव, निम बिलाइ, निम पाउडार बे मोनथामनि गेजेराव नोंथाङा मा महरखौ बाहायनांगौ। जेब्ला नोंथाङा बे बिफांखौ गावनि रुटिनआव सोफादेरनो थिरांथा लायो, अब्ला नोंथाङा सरासनस्रायै गोथां बिलाइ, पाउडार एबा सांग्रां थाव बाहायनायनि गेजेराव मोनसे सायख'नांगोन। गोथां निमनि बिलाइफोरखौ पेस्टआ मोनसे फोथायथावै गोजोनथाव गुसु गोहोम होयो, जाय हरखाब रास जानाय गोजा फुंखाफोरनि सायाव गोख्रैयै खामानि मावो। नाथाय मोनसे मुखुब सोहोराव थाजिम निम बिलाइ मोननाया जेब्लाबो गोरलै नङा। बेयावनो कल्ड प्रेस निम थावआ खामानियाव फैयो।
थावआ बिलाइफोरनि अनगायै बेगरफोरनिफ्राय बांसिन गोहोगोरा एन्टिबेक्टेरियेल खौसेफोरखौ दिहुनो। बेयो जोबोद सांग्रांथि गोनां आरो स्टर एबा गोजाम गोरान जानायखौ फाहामनो थाखाय बिगुरनि थोरफोआव गोथौवै हाबहैयो। पाउडारफोरखौ दै एबा गलाब बिबारनि दै एबा र'ज वाटारजों गलायब्ला गोख्रै फेस पेक बानायनायनि मोनसे सुबिदागोनां राहा होयो। जुदि नोंथाङा एक्टिभ ब्रेकआउटजों मोगा-मोगि जागासिनो दं, अब्ला नोंथाङा निम पाउडारखौ दही आरो एसे हालदै गलायनानै मोनसे गोख्रै मोनाबिलिनि फेस पेक बानायनो हायो। बेखौ 15 मिनिटनि थाखाय दोनदो आरो गुसु दैजों सुनानै ला। जथाय थावखौ बाहायग्रा सुबुंफोरनि थाखाय अरायबो गोसोआव लाखि दि बेयो जोबोद गोख्रों आरो बेखौ जोथोन लानानै सामलायनांगौ जायो। नोंथाङा माब्लाबाबो थावखौ थोंजोङै गावनि मोखांआव फुननो नाङा। उन्दुनायनि सिगां बिगुराव मालिस खालामनायनि सिगां बेनि मोननै-मोनथाम थरथिंफोरखौ नारेंखल थाव एबा बादामनि थाव रेजें लाव-लावआव गलायना ला, बेनि उनावसो बाहाय। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।